सा दखरा सा बिखाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 18थि सानदै जख'न्थाइ आरो बे जख'न्थायाव दिनै बेवहाय बाहागो लाफैनायनि गेजेरजों रायजो राजाजों सावरायनाय जादों। जे बेहाय सा बिखाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय गोबां गामिफोर गुबैयै 120 गामि आफादनिफ्राय बेहाय बाहागो लानाय आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बुंथिगिरि हबिन नार्जारि आरो सासे नेहाथारि बिरदाव बर' बिथांमोनजों जयै बेहाय बाहागो लानानै सावरायनाय हाबाफारियाव बेहाय बाहागो लानाय जादों आरो गुबैयै जोंहा जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे माखासे मावथांखि बे मावथांखिनि सायाव बिथांमोना जोङो रायजो राजाफोरनो फोरमायनो गोनां गुबैयै आदब आरो गुन गोनां सोलोंथाइखौ लानानै सोलोंथाइनि जेंनाखौ सुस्रांनांगौनि थाखाय बे सावरायनाय आरो फरायसाफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय सावरायनाय आरो फरायसाफोरा दानि समाव मोगा मोगि जानांनाय जेंनाफोर जाय जेंनाया जोंनि फरायसाफोरनि इयुन जे लामायाव हेंथा होनाय गुबैयै जौ जुवा ड्राग्स बिनि सायाव जों बोरैहाय सांग्रां जानो हायो बेखौ जों बोरैहाय होबथानो हायो बिनि सायाव सावरायनाय जादों आरो जोंहा सनितपुर जिल्ला होननानै बुङोबा सा बे दिखियाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादावबो गोबां हा हुनि जेंना बेहाय दङ गोबां एफआरसिआ दिनैसिमबो लेन्ड टाइटेलमेन्ट दं एफआरसिआव बा गोबां गामिया गोबां न'खरा लेन्ड टाइटेलमेन्ट माखासे मोनबावनो दङ बेखौ जोङो जेरैखि जाया बोरैहाय थाबै मोनहोनायनि थाखाय जोङो सरकारनिसिम दाबि दैखांनाय आरो माखासे फारि फारि होलांबाय थानाय जादों जोङो आसा थिदों 2022 मायथाइनि गेजेराव बे लेन्ड टाइटेलमेन्ट होनाय जाय मोनथाया फरेस्ट डिलार एक्टजों ट्राइबेल माहारि बर' माहारिनि थाखाय ट्राइबेल माहारिनि थाखाय होखानाय मोनथाय बे मोनथायखौ मोनफुंनांगौनि थाखाय सरकारा खामानि मावनांगौ होफुंजोबनांगौ बेखौ मोनफुंनायनि बेबस्थाखौ खालामनांगौ बे गासैबो बिथिङाव जोङो सावरायदों आरो बड'फानि जे सानस्रि जोंनि बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानाय आरो बे गेरेमसा माहारि दानांगौनि थाखाय रायजो राजानि जिखिनि बिफाव बेखौ लानानै जोङो सावरायदों मानो होनबा रायजो राजानाव रांखान्थि जे मोनसे रांखान्थि गोहोआ जोंनि आखायाव थानांगोन रांखान्थि बिथिङाव जोङो समाजखान्थि बिथिङाव लोगोसे जोंनि जेखिनि जे गामि आफादफोरा जोंहा सांग्रां जानांगोन गुबैयै बे जोंनि आखायाव जाहाथे थायो जोङो सांग्रां जानानै थायो आरो जोंहा गोबां बायदि बायदि सरकारनि गोदान गोदान नितिफोरजों जोंहा जुजिनो गोनां दङ दा गोदान गोदान नितियाव जों गुबैयै मोनद' हारिनि एसटि होनो नागिरनाय बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा थोंजोङै अपज खालामदों आरो बेखौ लानानै मैया मोनसे एक्सपार्ट कमिटि बारग' एमपि सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथांमोन बारग' रायजो सभानि एमपि बायदि बायदि रिटायार्ड आइएएस अफिसार आरो एसिएस अफिसार बिथांमोनखौ लानानै सावरायनाय जादों आरो बेवहाय बबे माने बे क्लजफोरा जोंनि थाखाय गिख्रंथाव आरो जोंनि थाखानाय एसटिफोरखौ खहा खालामगोन बेखौ लानानै जोङो गोथौयै सावरायनाय जादों दुलाराय बर' फरायसा आफाद CC2नि गेजेरजों दा बे गासैबो बिथिंखौ लानानै जों सांग्रां थानांगोन बर' माहारिया सांग्रां जानांगोन अब्लासो जों गेरेमसा माहारि दानो हागोन आरो बायदि बिथिङाव बायदि समाव गोबां गोदान आयेनफोरा जोंनि हेंथा जानो हागौ आरो जाय आयेनफोरा जोंनि थाखाय हेंथा जानो हागौ बिनि थाखाय जोङो खौसेयै गसंथानांगोन आरो खौसेयै जों आगान होनो हायोब्ला बर' माहारिया गेरेमसा जागोन बे सरकारनि कमिटमेन्ट भारत सरकारनि मोनसे कमिटमेन्ट आसाम सरकार आरो जथाय जे ट्राइपार्टाइट टकनि गेजेरजों जानाय एकर्ड बिटिआर एकर्ड बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफाद बारग' जोंनि NDAP लोगोसे UBPO बे गासैबो बेहाय दायित्व दङ आरो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादल' नङा सरकारा बे कमिटमेन्ट सरकारनि कमिटमेन्ट आरो सरकारनि कमिटमेन्टआ डिले जादों बिथांमोननि माने दिनैसिमबो गोसो गुदुङै मावफुङैयाव आरो बे दायगिरिया सरकारनाव थानांगोन मानो होनबा सरकारा जोंनो कमिटमेन्ट होनानै बे एकर्डखौ खालामदों आरो सरकारा बेखौ मावफुंथारनांगौ माखासे दफाखौ मावफुङाखै नङा मावफुंदों माखासे दफाफ्रा माने गोनांथार गुबैयै जिखिनि बिटिआर जे एक्सपान्सननि खोथा लोगोसे जोंनि समस्ति दाफामनायनि खोथा बे समस्ति दाफामनाय हाबाफारिया जायाखै BKWCखौ दानानै होनाय जाबाय
नाथाय गोबां माने गामि नटिफिकेसन जाबावनो दङ आरो बेखौ जे माने समस्ति दाफामनायनि गेजेरजों इलेक्सन पार्टि नांगौ बिके डब्लिउसिखौ आरो जे हाजोआरि एसटि मोननांगौनि थाखाय जे जा कार्बि आंलंआव थानाय डिमा हासावआव थानाय बर'फ्रा बे गासिबो माने मोननै चुक्तियाव बे दंफायो बिटिसि आरो बिटिआर मोननैबो चुक्तियाव बे दङ बेखौबो मावफुङाखै आरो बेखिनिया गासैबो सरकारनि कमिटमेन्ट आरो बे सरकारा बेखौ मावनो थाखाय खोथा होनाय आरो बे खोथाखौ लाखिनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा सरकारखौ माने दिल्लीयाव थांनानै बिथांमोनजों जोङो अफिसार लेभेलाव मिनिस्टार लेभेलाव लोगोसे जोंनि दैदेनगिरि रायजो राजाखौ लानानै माब्लाबा जों आन्दलनबो खालामदों दाबिबो दैखांदों आरो बे हाबाफारिया जोंना जेब्लासिम मावफुङा अब्लासिम बे सोलिबाय थागोन।